तो हेलो dear viewers बयनिसिमबो जोंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ बे 2023 मायथाइनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्स जेसेबांनाखि दङ बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। हाय होनहरदो। हाय dear viewers बयनिसिमबो खुलुमहरबाय। तो अनजाग्रा आंनि नायगिरि लोगोफोर दायो जोङो बिफा फिसाजो दायो जोङो दङ नोंथांमोन बयनिसिमबो गोदान बोसोरनि जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरदों। तो दायो नोंथांमोननिसिम बेनो गिबिसिन 2023 इयरनि ना गोदान बोसोरनि गिबिसिन आंनि ब्लग भिडिअ नोंथांमोनजों माखासे खामानि थांनाय फैनायखौ शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ दिनै लाबोनाय जाबाय। तो आसा खालामो नोंथांमोनहा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आंनि भिडिअखौ नायलांगोन। तो दायो गामियाव थाग्रा नालाय बिराद सान्दुं दुंदों ओमफ्राय जोंहा न'आवहाय मोसौ बोरमा अमा बायदिसिना गासिबो दंजोबो दा बेखौनो जोङो नायनो थांनो नागिरदों आरोखि। तो आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै गोजोननाय बा इन्टारेस्ट मोनगोन बा रंजानो हागोन होननानै आरोखि। तो लोगोफोर बिदिब्ला थुदो दिनैनि भिडिअखौ सुरु खालामसै आरो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। तो बिदिब्ला जोङो दुलिबारियाव थांनोसै मोसौ दै दौगोन आरो गोजानथार मोसौ दै दौनांगौ जायगाया दायो बिराद सान्दुं नालाय। तो नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला जोंनि भिडिअखौ। बैखौ लाबोसै मोसौ दै दौहैनोसै। दैयाथ' गोजानावसो जोंना मोसौआ ओमफ्राय बाल्थिङाव लांनासो दौहैनांगौ। दा बिराद गिदिर थिखोनोनो हालायलाया खस्थ' मस्थ' लांसै आरो। बिराद गिदिर आयु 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 नै बाल्थिं गंनैखा ओमफ्राय बाल्थिङा गिदिर गिदिर ओमफ्राय बिराद गिदिर अजन आयु हर दाबो दुगैसै नुखायो। जाबाय होनबा बरिया गाहायाव ला ओरै लादो एसे बिराद मेंबाय बाल्थिं गिदिर गिदिर लानायनि खोथा आरो मासे दंबावो बैयावहाय दुगैबावनोसै आरोबाव। तो दायो दुलिबारियाव मोसौ दै दौफैबाय ओमफ्राय बिराद मेंबाय जोङो। न'निफ्राय बारा खाथि जाया एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय मोसौआबो माखौ जानानै दै लोंलायखो माखौ जानानै दै लोंलायखोनो माखौ दै लोङाबा बोरै जालायखो बेबायदि आरोखि ना। बैयाव बेसरबारि खाथियावबो थांबावगोन जोङो ओमफ्राय दायो बिराद सान्दुं नालाय ओमफ्राय बेसरबारिया बिराद मोजां नुदों दा नुहुरदोंना बे खाथियाव थांबावगोन आरोखि जोङो। नै दायो नै बोराय बुरि ओमफ्राय गथ' फिसाबो दं जोंहा नै आरोखि जोङो बेरायफैबाय दुलिबारियाव मोसौ दै दौनायजों लोगोसे। तो नायलांबावदो लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आंनि भिडिअखौहाय। तो लोगोफोर मोसौआथ' दै दौखांबाय खाखांबाय नै बोरमा दङ गावबागाव डिउटि गावबागाव बेहा बोरमा दै दौनांगौ। तो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो।
बोरमायाबो माब्रै माबा दङना गोजान गोजान खानाय माफा एसे फिटिं खालामना होनांगौलै गोदोनाया बाल्थिङा गोथौ जायोना दैबो नांबावदोंसो बोरमानि लगनबाथाय बिदिनो नोरैबो हनै बे नुनायफ्राबो गासिबो ओरै नुनायफ्राबो बै नुहुरनायफ्राबो ओमफ्राय मोसौखौथ' आङो बैयाव दैथारबाय आरोखि ना बिसोर आंजों थांफानो हायाखिसै नै बाव दैथारबाय आं मोसौखौ नै बाव दैबाय आरोखि बिराद गांसो दङ बेफोरबायदि आरो गोजानथार ना जुम खालामना दिन्थिबाय आङो दे दौजोबनांगौ मानो होनबा दैया खाथियाव गैयाना ओमफ्राय नोंहालाय मामि माथो खालामदों गाननायदों सान्दुङाव गाननायबाय थैस आंना गथ' फिसाया दियाना नार्जारि हाय ओरैनो हरनायसै मा रोखोम बेसर बारियाव थादों नोङो बारे मा कालार येल्ल' कालार ओमफ्राय नों मोजां मोनदों बाव थानानै हो मा रोखोम मोजां मोनदों नोंलाय बाव थानानैलाय मोजां मोनदों ओमफ्राय सान्दुं गोसा मोनाखै मोनदों थैस फैदो थांसै होनबालाय थ' डियार भिउवार्स दायो बेसर खाथियाव जिरायनानै दंफैयो आलियाव मेंलायलायबाय आरोखि ना ओंखायनो एसे जिरायबाय आङो बिराद मोजां बेसरनि समायनाय ओरैबायदि आरोखि ना ओमफ्राय मोनामलायदों आरोखि ना बेसर बिबार बिराद मोनामबाय ओरैनो एसे गगा मोननो नागिरखादों थ' आसा खालामो गगाखौथ' मोजां मोनखासिगोन आङो बेसर बिबारनि मोदोमनायजोंनो दायो नै गथ' फिसायाबो दङ खाथियावनो थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय बिराद मोजां समायदोंना बारे थ' माखासे सिनारिखौ नायलांबाय थाबावदो आं नोंथांमोननो खोन्थानोसै मानसियानो खाबे थुथु बुरिबा मा साइस नुगोनब्रा बेखौलाय एकदम लावजं नुथारगोन दाना बुरिबा ओरैनो खखाबानो जा गोलाव नुजालायबावा नै बा थैस लोङै लोंनानै बाल्थिङाव दैया एसे थाबावबाय नै गारनांगौना मानांगौ जाखो बेखौलाय दैया दायो दौखांजोब्बाय दायो न'आव थांनोसै आरोखि बिराद सान्दुं मोजाङै नायनो हालायलाया बाल्थिंसे दै लालायलायनायनि खोथाना नै एकदमबारे बाल्थिं गिदिरजों रोगानानै लाबोनानै मेंलायखायो आयु दायो थांनोसै बाल्थिं लायबाय बेबो थ' मा रोखोम मोनदों नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायनानै थ' गामियाव जिउ खुंनाय नालाय जोंहा अमा दं बोरमा दं मोसौ दं आरोखि ना बेखौ जोंहा फिसियो मामी दं बेखौ जोङो नायो आरोखि बिदिनो मोसौआ माथाम दं हालुवा मानै गाय मासे ओमफ्रायहाय बोरमाफ्राबो 6थासो दं ओमफ्राय फिसाफोरबो दं आरो दा बेखौ दौनानै फैबाय थ' आं माखासे जिनिस नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन मेङाखै नोङो हा मेंबाय गोलोमबायबो नामा बेखौहाय न'आव लांसै बिसोरखौ सालाफ्रा दै लोङैनो साफा दै लुनानै होजाजोब्बाय आंजों हनै देबर नांबावसै बिसोर औवा जानसि बारियाव हनै हाबखाबायना हनै
Này बावबो अमा दङ सा दङ ओरैबो दङ नै अमा फिसाफ्रा हरै गेरेदलागासिनो दं आरोना जोंनाबो माखासे बेसरा बिबार नागारबाय मन'दा खालामथ' थ' हेल' डियार भिउवार्स बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरबावबाय आरो बयनिसिमबो हेपि निउ इयार बे गोदान बोसोरावबो इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों नोंथांमोननि न'खर पार्सनेल लाइफ बिजनेसाव गासैयावबो इसोरा बोर गोनां खालामथों आरोखि बेखौनो बयनिसिमबो जासिहरनानै दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों बाय